गिबियाव लोगोफोरनिसिम खुलुमनाय अन्नाय जासिग्रोबाय। भिडिअ खालामैया गोबावसै, अखा हाबाय थादोंमोन, बेनिखायनो भिडिअखौ बानायनो हायाखैमोन। आं आंनिनो लोगो सानै बिथांमोना आंखौ बुंहरदोंमोन जे भिडिअ खालाम, भिडिअ खालाम, साउन्ड एफेक्ट मिउजिक भिडिअखौ जोङो बहानिफ्राय मोनो, बहानिफ्राय डाउनलड खालामो, बेफोरबायदि आंनि भिडिअआव कमेन्टस खालामबाय थादोंमोन। दा आं बिथांमोननि थाखाय रिप्लाइ खालामनो नागिरदों बे भिडिअखौ। दिनै बे भिडिअखौ आं खालामनानै देखायगोन, मानो होनबा अखा हाबाय थानायखाय आं खालामनो हायाखिसै, गाज्रि दामोन। दा जोंनियाव अखा हानायानो जोबोद गोबावसै। दा अखा हानायाव जुदि भिडिअ खालामोबाबो जोंनि बे जिथु अखानि आवाज बेल'सो हाबबाय थायो भिडिअआव, ओंखायनो बानायनो हाया। आरो जोङो एक्सट्रायै मिउजिक भइस टाइपिं खालामनोबो जोङो उसुबिदा, भइस टाइपिं खालामबाबो बे अखानि मिउजिकआनो हाबखायो, बेनिखायनो बानायनाय जायाखैमोन। दिनै आङो सम मोननायखाय बे भिडिअखौ खालामदों, गोबाव जाबाय। जाहाथे जाय बिथांमोना आंनियाव बे भिडिअखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन, अन्नानै जाहाथे जोबजासिम नायलाङो। जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं नोंथांमोननियाव मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला एबा दिनै गोदान फैसनबायदोंब्ला आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोननियाव जाहाथे बयनिख्रुइ सिगां मोनहैयो। आरो लोगोसे शेयार कमेन्ट खालामनो दाबाव। जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो मबाइल स्क्रिनाव थांदोनि। नोंथाङा बेयावहाय जायखिजाया नोंथांनि ब्राउजाराव थांनानै बेवहाय नोंथाङा सार्च खालामनांगोन। आं बेवहाय गुगोलाव सार्च खालामगोन, गुगोलाव सार्च खालामगोन आङो इउटुब अडिअ' लाइब्रेरि बेफोरबायदि सार्च खालामनांगोन नोंथाङा। बेनि उनाव नै बेफोरबायदि पेज गोदानै गेवना फैबाय, अब्ला नोंथाङा नैबे फार्स्टनि लिंकआव खेबसे क्लिक खालामना हो। बेफोरबायदि गोदानै पेज गेवबाय, अब्ला नोंथाङा बेवहाय डेस्कटप साइट खालामनानै लाजागोन। डेस्कटप साइट खालामनानै लाबाय, बेनि उनाव आबुङै बेयाव ओंखारजोब्बाय। अब्ला नोंथाङा नैबे फ्रि मिउजिकखौबो लानो हाबाय। बेवहाय नोंनि गोसो बायदि चुज खालामनो हागोन। बेवहाय मोनसे आङो ओरैनो सिम्पोल नैबेखौ देखायनोसै। नैबेहाय डाउनलड खालामबा नोंथाङा नैबेयाव थुबानो बेयो डाउनलड जागोन। डाउनलड जाबाय, नै डाउनलड देखायबाय। बिनि उनाव बेवहाय साउन्ड एफेक्टआ नैबेवहाय फैबाय। नोंथाङा माबायदिहाय नांगौ, मानि साउन्ड एफेक्ट नांगौ, नैबे नोंनि गोसो बायदि नैबे केटेगरियाव साउन्ड एफेक्टखौ लानो हागोन। नोंथाङा नैबेहाय दङ एम्बुलेन्स, ट्रेन्सपर्ट, कार्टुन बायदि बायदिनि साउन्ड एफेक्ट दं। बेवहाय आं ओरैनो कार्टुननिखौ मोनसे सेलेक्ट खालामसै। कार्टुननिखौ मोनसे सेलेक्ट खालामना बेवहाय डाउनलड नुनायाव ओरै थुना होबानो बेयो डाउनलड जागोन। आरो जेनेबा बेयो डाउनलड जागोन, नै बेफोरबायदि नुजाबाय। अब्ला नोंथाङा नैबे डाउनलडआव थुना होबानो बेयो डाउनलड जासिगोन। बे नोंनि फाइलाव थाहैसिगोन, मेम'रि फाइलाव। साउन्ड एफेक्ट बेयाव जोबनो गैयै दं। नों नैबे केटेगरियाव थुनानै नायब्लानो नोंथाङा मोनबाय थागोन। बेवहाय आं हमना ला नैबे एम्बुलेन्सनिखौ मोनसे थुबावनि, नैबे डाउनलडआव थुबाय। बेवहाय नेटआ स्ल'थार आंना, ओंखायनो माने डाउनलड नुजायाखै। बे जेरै दहाय डाउनलड नुजादोंमोन बेफोरबायदिनो ओंखारबाय थागोन। नों डाउनलडआव अके खालामना होबानो डाउनलड जागोन बेयो। बेफोरबायदिनो बेयाव जोबनो गैयै मोनबाय थागोन। नै बेयाव थुबानो गोजौआव थुनांगोन नोंथाङा। दा नैबेवहाय नैबे फ्रि मिउजिकखौबो लानो हाबाय, नैबे साउन्ड एफेक्टखौबो लानो हाबाय, नैबेवहायबो दं, बेखौ नांलाया जोंनो। नैबेवहाय थुबाय आं। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला, आरो लोगोसे शेयार कमेन्ट खालामनो दाबाव।